आंनि चेनेलनिफ्राय नोंथांमोननो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। जों दिनैहाय ओरै साहा साइडजोंहाय बाना जादों होननाय खोनानानै बाना नायनो थांदोंमोन। नाथाय जों जे जायगायाव नायनो थांदों बे साइडजों बाना गैया होननायखाय जोङो थांथायनाय जायाखिसै। जोङो गायदां बाजारसिम थांबाय। गायदां बाजारखौ एसे नायनानै गायदां बाजारनिफ्रायनो गिदिंबोफिनदों। बिदिबा नायलांदो लोगोफोर बे आंनि ससे भिडिअ'खौ। भिडिअ'आ एसे मायदि गोनां जानो हागौ। गायदां बाजारा बे फाथाखाथानिफ्राय एसे ओरै साहा दावखोलांबानो मोनो। बेयाव मोनसे फिसा बाजार दङ। बाजारा मोजाङानो, खिन्थु जों एसे टाइम अभार जाना थांनायखाय बाजारानो जोब्बायमोन। मोननोसैबो एलायबावला। नुसिगोन नोंथांमोनहाबो। बे गायदां बाजाराना एकदमबारे समायना रमायना बर' गामि गेजेरावसो। मोजाङानो बाजारा। माने टाइम मथन फैनांगौ, टाइम मथन जानांगौ बाजारखौ, नङाबा थाब बन्द' जायो। माबा खालामगासिनो दं, टाइप खालामगासिनो, कारेक्सन खालामनांगौ दं। होमब्ला जों गायदां बाजाराव फैबाय दे। आच्छा, सफैमारबायानोसै गायदां बाजाराव। ओमफ्राय गायदां बाजार एसे देरसिनबायलै आगोलनिफ्राय। होमब्ला आदा दाहाय रायलायनि। नै नोंथांमोन, बेनो गायदां बाजारा। खिन्थु बाजारा जोब्बायमोन। रावबो मानसि गैला, नै सासे सानैल'सैमोन।